आसि माइ गायनायावसो जि मोनजानांगौ मोनजाजोबोहाय लोगोफोरना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेयाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रोनाय थाबाय आरो आसा खालामो दिनैबो माने आंनि भिडिअखौ माने जोबजासिम नायना होलांगोन ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैबाय लोगोफोर माने माइ गायनाय फुनाय आरो माने दैज्लां बोथोरा दिनैनिफ्राय स्टार्ट जाबाय ओंखायनो दिनैनिफ्राय माने अल माने गायनाय फुनायनिल' भिडिअ जागोन आरो नोंथांमोना बाया मोजाङा नायलांबानो जाबाय ओमफ्राय दिनै माने फार्स्ट माइ गायगोन आरो जोंहा लोगोफोर ओमफ्राय गय सय जानानै लाखाबाय सान्दुङाबो ओरैबायसा लोगोफोर ओरैबायसा गोसा बे साननैसोआ ओरैबायसा गरम ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर फैदो आइ बाबा मिनिगासिनो फाग्लिया माने लोगोफोर हाजिराया फैजोबाखै आरो ओमफ्राय जों दायो साथामल' फैग्रोबाय साथाम साब्रैल' फैग्रोबाय लोगोफोर ओमफ्राय ओरैनोबाबोथ' न'निफोरानो बुरजाखा नोंथांमोनाथ' मिथिखागौ जाय आंनि भिडिअखौ नायो न'नियानो जा साब्रै साबा ओंखारखायो ओमफ्राय लोगोसे माने हाजिरा सानै साथाम आरो साबेसे जागोन हाजिराया साबा बुरलाजों 8 जन 9 जन जागोन ना हादानिया सानै फैबावगोन ना 8 जन जागोन जायखिजाया दा बुंनो हाथ'आ आरो खैजन जायो जोंना माबा उनावसो मिथिसिगोन माने जोंनिखै सावरिबो फैयो नालाय बदल सदलबो फैयो ओंखायनो माने बुंनो हाथ'आ साबैसे जागोन ओमफ्राय लोगोफोर मैया माने खोथियाखौ फुदोंमोन आं खोथिया फुनायनि माने ब्लग भिडिअखौनो लाबोनो हायासै आरो समनि आंखालाव माने लोगोफोर ओमफ्राय नै इफोरबायदि आरो खोथिया बिराद मोजां मोननो फुनो इनिफ्राय नै गासै माने बेसेथार मोनो 20 थार मोना गासै माने 30 थार फुदो जाहैबाय लोगोफोर इमाखाया आरो नै इयावबो खावसे दङ ओमफ्राय खावसे रानबाय आरो ओमफ्राय ओजोंहाय आरो बिबनाङा रोगागासिनो ओमफ्राय बिबानां उन्दैथारा हालेवबाय दङ आरो लोगोफोर नै ओमफ्राय इमाखा गासिबो नैखिजाबो दङ माने बिराद बुरजा फुदो मैयायो खोथियाखौ माने लोगोफोर न'आवनो ट्रेक्टर दं नालाय जा ट्रेक्टर फिसाजोंनो माने फोमोनजोबना होबाय आरो ओमफ्राय ओजोंहाय आरो नै बिबोनां सासेया खोथिया रानबाय दङ बरियानो हायाबो जि मोजां लोथो लोथो मोनजोब्बाय आरोना लोगोफोर माने माइखौ गायजेनबाय आरो ओमफ्राय हाजिराफोरा साबैसे जाखो दहायथ' खोन्थानाय जायाखैमोन ओमफ्राय गासै हाजिराया साब्रै साबा 6 7 8 9 गासै 9 जन जाबाय आरो लोगोफोर ओमफ्राय हाया 5 बिगा दङ ओरैखिथिया गासै माने 5 बिगा दङ आरो टटेल हाया ओमफ्राय दिनै माने बिगा बेसे हागोन गायनानै नायग्रोनोसै लोगोफोर 5 बिगा हायावहाय माने दिनै जोङो खै बिगा गायनो हायो ओमफ्राय आबैया गिदिंगासिनो नायलाय मोजां मोनसे एबारा सोमो नङा सोमोबाथाय बया नुयो सोमोना सोमाखै नोङो दे माने 5 बिगा हाखौ दिनै जोङो बेसे खै बिगा गायनो हायो नोंथांमोना नायलांबाय थाबाय नायलांबानो जाबाय ओमफ्राय दसे उनाव माने खोन्थागासिनो आरोना ओमफ्राय दायो नै गायगासिनो बिराद गोसो होदो माने दिनैसो गायजेननाय नालाय सिं सानाय आरिनाय जेबो गैया आरो बोलो होदो आरो गायदो दे बोलो हो दे बोलो हो दे आय हाय साया मोनफैबायानो नै जोंना लोगोफोर इनिफ्राय माने मथा मथि 2 बिगा जानोसैमोनानो गायखांनाया ओमफ्राय दब्लायसेखा हाबाय ओमफ्राय खावसे हाबावबायसो बिगानैयानो जानोसै फैद' साया गुसु जायो फैद' आयं फैद' नानि पुरा फोथारानो गोमखावजोबदो आरो लोगोफोर नै ट्रेक्टर एवनाय ओमफ्राय खोथिया फुनाय इमाखा एकदम थाम थुम जाथारदो नै एकदम ग्रोम ग्रोम जाजोबदो बिराद मोजां मोनदों ना दासो दैज्लां जानानै आयं बरिया दासो मोजां मोनदो गुदुं गुदुं ओरैनो बुथेखामोन लोगोफोर दसे गंनायावनो बुजोब्बाय नै गोलोमदैया मेगनाव हाबनानै माबाखौनो माइ गसाखौनो अबाव थुसो जालायलांबाय आं मेगनानो बुथेखाजो बुफबजोब्बाय दसे गंनायावनो जारलासो आरो मा जागोन मा मिथाइ लाबोखोहाय खानाय गुसुं मा खालाय मा मिथाइ लाबोखो फिथा ओमफ्राय गाइखेर सा सान लाबग्राया दिनैना बेलेगसो माने रावबो गैया ओंखायनोथ' लाबोदों होनलाय लोंमार लादाया सा हाब्रुआवनो दोनसै हाफि जादो दे फिथाया
माइब्रा जानायजों बांसिन बुथेजोबसिगोन लोगोफोर सान्दुं गोसाजों माइ गायनायावसो जि मोनजानांगौ मोनजाजोबोहाय लोगोफोरना थाव फिथा सोरनिबा हुगुमा फिथा है सनिया मा जौआखै नोंलाय ज' सनिया नोंसिना फै ज'नो ज'नि फैयाव खाथियाव सनियाखै नोंलाय जि सिमाव जाना गोथावथ' आरो खानसे ज्रोम जाना लानोसै ओमफ्राय गायबाय थानोसै बाक्सानि गय नालाय बाक्सानि गय नामा गयाबो बाक्सानि चिरांनि क'क्राझारनि थालायो नामा सोर खिथानाय बिराद गरम लोगोफोर ओमफ्रायो दायो जोङो फोथारनिफ्राय फैबाय आरो आथुरैनो फैनाय जाबाय माने सान्दुंआ गोसा नालाय ओमफ्राय माने नै माइ गायग्रा बिथांमोननो एसे माने थान्दा लोंहोदो आरो गरमबाबो लोंदो आफि एसे एसे गोदैथार हले जुसा एसे एसे लादो एसे सान्दुं गोसानिफ्राय खस्थ' गायना फैदो ना लोङायाव लों ओमफ्राय लोगोफोर फाजाया नै दाउ बयलारजों खांखिलर आलु नै बरिया संना दोनखादो नै आइ बिखुमजोआ लोगोफोर ओजोंहाय ओमफ्राय आइया मा मा ओंख्रि संनानै दोनखो नोंथांमोननोबो एसे माने सेयार खालामनोसै आङो लोगोफोर ओमफ्राय माने दिनै आङो इसानावनो माने जालांनोसै आरो ओंख्रि गोथाव संदो होननायखाय लोगोफोर ओमफ्राय नै बरिया संना दोनखाबाय नै दाउ बयलारजों अनला ओमफ्राय दालि केसारि आरो हाइजें बिलाइ होलायदो मोदोमफ्रुनो खान्थासे थिप थिप संना दोनखाबाय नै आइया मोदोमफ्रु संखादो लोगोफोर माने गासिबो बिहामजो माखाया माने माबायाव थांजोबदो ना माइ गायनो ओमफ्राय ओंखायनो माने आइयासो रान्दिनि जादों नालाय लोगोफोर बिराद गोथाव गोथाव संखाबाय इले माथो नाबाव आरो नै लोगोफोर ना एवनाय बरिया एवना दोनखादो नै आलौ ज्रो ज्रो होनानै बिलाइ होलायदो नामा माथो गोज्जा होनदो